हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि गेजेरजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै लोगोफोर। आरो सोरबाफोर लोगो गोदान नायसनबायदोंब्ला आंनि भिडिअखौ अननानै साबस्क्राइब, कमेन्ट, शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। माइ लाबोनानै होबाय आङो। सान्दुंबो गैयामोन ना, अयथासार फुलानो माबा बिबारबो बारा माबा बारा देबलाला जोब्बायसो नै गोलाव जालांजोब्बाय। हायावसो मानखोबोबाय नै गेट बायदि। नै दा बिबारा जा मोजां बारखाबाय नै, बारनैल'। खुसेराबो जाबोबाय, एल'बेरायानो रानजोब्बायसो, थैब्रजोब्बाय। बहा थांनो ओइ? मानो बिदि जाजोबो खानायालाय? दिनै मोनायावबो जोबोद बार बारदों आरोना। ओरैजायहाय अखा हानायजों गय बिगुरा माबायदि जाजोब्बाय, आरो ओरै मैथायाबो बिराद मोजां खिलिबोजोब्बाय आरोना नै गोरलै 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 मैथाया रज'जोब्बाय अखा हानाय लोगो लोगोनो जाफु जाफुनो। जा मोजां रोदोमबोखाबाय। दिनै मोनायाव जि बार बारदों। माइ लामदो, अखानि थाखायनो माइखौनो लामनो सान्दुङाबो बरिया मोजां दुंबाय नै। बारहुंखा बारदों नै, बारहुंखा बारहुंखा। अ माइ गड, जि बारबाय। ओइ मा गेटानो बिरखारबायसो खोमा, ओरैबायदि बारबाय नै। गेटानो गाबाय नामा? गैला उनावनो नै बार बारनानै माबायदि जादों मानसिया, नै बिरखारजोब्बाय। मोसालाय खनसे बार बारनायनि बिरलाय दे। आयौ ओइ नालेंखर बिलाइ नाय नोंखौ। ओइ गेव मारबाय। जों ओंखारनायगायसोना, ओमफ्रायथ' जाखागौमोन होनो नोगोर बारखाबाय। खिन्थु ओइ नालेंखर सिरिगोन मारबाय। ओंखारलांबावदोंसो आरो सिंनि होफादों, ओरैबायदि खेवनाय बायदि मानसि बेनो, माने खोमसिजों नुवा आरोना। गेटमेन जानानै मोजां मारिबोआखै? बैसिना हनै खोरखिया माबायदि जागासिनो। ओइ फांदों दासो मानसिया। ओइ नै आं दहाय मबाइलावसो सिनेमा नुदोंमोन मामि, सासे गथ'आ नाहरगासिनोसो बैलाय बिसोरो। सासे गथ'आ ओरै माबाजों कलेजनि गथ'फ्रा माबानिया गोलैहैदों। मा होनो हस्टेलाव थाग्रा गथ'फोर। ओइ थैखागोन नै, ओरैबायदि बारा। नायलाय बेखौ हाथरखि बायदि नुलायथारदों लाइटखौ। हाथरखिबो दङ हनै नायल' जाल' थरसेल' हाथरखि, ओरैबायदि। बे मोनसेल' दरसे खोलो खोलो बार बारदों मोदोमाव, खोलो खोलो बार बारदों नै। बै गेवबावगोनथ' गेवला सासे लोगोफोर। आयौ गुस्थार, वाव।